किडनि स्टन जादों मोननैथिंबो। ओमफ्राय खर'आवबो ब्रेन स्ट्रक जादों। ओमफ्राय दा बेखौ अपारेसन खालामनांगौ। ओमफ्राय फैसानि आंखाल जादों। दा न'आवबो रावबो खामायग्रा गैया नालाय बाबाल' हारसिंल'मोन। दा बिसोरो दैमारि सारखौबो खावलायहरो रां एसे एनै हरगोन होननानै, आरो रायजो राजाफोरखौबो खावलायहरो एसे एनै अनसुंथाइ हरगोन होननानै। दा न'आवबो खामायग्रा गैया, बाबा हारसिंल'मोन। ओमफ्राय सिगां बाहेरायाव थानाय समाव जि एसे एनै खामायोमोन बेफोरो गावनि बेमारावनो दा सिगां मावनाय समावनो थांजोब्बाय आरो। दा ओमफ्राय न'आवबो खामानि मावग्राया रावबो गैला। दा बाबायाबो बिदि बेमाराव गोलैनानै थाबाय। ओमफ्राय दा रायजो राजामोना अननानै हरदो। जानायाथ' एप्रिलनि 16 थारिखआवनो जादों। दिनै मास मोननैयानो जासिगोन। खालामनांगौ किडनि मोननैखौबो। सिगाङाव बहाबा दिन्थिखांबायमोन नामा? सिगाङाव केरेलायाव थानायावहाय जादों बियो। बेमारा ब्रेन स्ट्रक जाग्रोदों फार्स्टआवनो। ओमफ्राय दा न'आव लाबोबाय, खुनुरुखुम न'आव लाबोनानै दा अपारेसन खालामनांगौ किडनि मोननैखौबो। ओमफ्राय गल ब्लाडारावबो दङ। बबे बबे मेडिकेलाव नोंथांमोना बे नोंस्रा जे बाबाखौ देखायना दिन्थिखो? सिगाङावथ' केरेलायाव थानाय क'ट्याम मेडिकेल कलेजाव देखायदोंमोन ब्रेन स्ट्रक जानाय समाव। ओमफ्राय दा माबायाव गुवाहाटियाव जिएनआरसिआव देखायदों। आङो बिस्वजित दैमारि सारमोनखौबो रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आंनि बाबानि समाव खैफोदनि समाव रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आरो खाथि खालानि रायजो राजा आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरो गासिबोखौबो जि रां अनसुंथाइ थाइसे थाइनै हरनो हायो देहा फाहामनायनि थाखाय मदद जायो। बाहेरायाव थानानै लेबार्स मावोमोन। न'खराव सोर सोर दं नोंसोर साबेसे? न'खराव दा बाबा आं आरो आइल'सो दं। जिहेथु नोंस्रा जि बाबा बे बेमाराव गोलैनानै दङ, दा न'खराव माबायदि सोलिदो? न'खराथ' दा बुहुत गाज्रियाव सोलिनानै दं। खामायग्राबो गैया नालाय, हा हुबो गैया। फारसेथिं ओमफ्राय बाबाया बिदि जानानै दङ, गाज्रियावनो सोलिदों दा। बेसेसो खरस थांदों? दाथ' 1 लाखसो बिदों। ओमफ्राय दा बेसेबाङानो जमायानो गैया, थाइसेबो गैया।